देग्लायनि एबा 2023 मायथाइयाव ओंखारनाय जांख्रिथायनि थैसा मुंनि आबुं सावथुनखौ मैया मोनाबिलिनि समाव रायजो राजाफोरनि गेजेराव बेखेवना होनाय जाबाय। बे समाव मख'नो गोनांदि जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुनखौ प्रिमियार श' खालामनायनि थाखाय बिजनी ओनसोलाव गोबां मानि पेन्डेलफोरखौ साजायनाय जादोंमोन। नाथाय बोथोरनि गाग्लोबनायाव जांख्रिथायनि थैसाम बेखेवजेननो लानाय हाबाफारिखौ हरखाबै बारबोनाय बार अखाया जौस्रांसालिखौ थेर-बेथेर खालामनानै सिमफायजोबनानै गालाङो। बर'नि गेजेराव बयजोंबो मोजां मोनजाग्रा फावगिरि लिंसार बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जांख्रिथायनि थैसाम सावथुन बानायनायाव समावबो गोबां जेंना जेंसिजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोदोंमोन आरो दाबो बार अखानि नारसिननायाव गासैबो सायनासालिया बायफ्लेजोबो होनना दुखु फोरमायो। नाथाय बेफोरबायदि दुखु खस्थजों भुगिनांदोंब्लाबो बोथोरनि गाज्रिब्लाबो रायजो राजाफ्रा गोबां फैनानै मदद होफैनायखौ लानानै गोसोआव गोजोननाय मोननायखौ फोरमायो लिंसार बिथाङा। लोगोसे नायगिरि बिथांमोनाबो जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुना गोबां मोजां जादों आरो बर' सावथुन मुलुगाव बेबाराव जांख्रिथायनि थैसामा सावथुना गोदान मोनसे थासारि लाबोनो हागोन होनना फोरमायो। आं बेखौनो होनगोन जे जों जेनाखि प्रग्राम खालामनो नागिरदोंमोन बेवहाय जोंहा सिगांनो बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन। जोंना माने एक्चुअलि बहुत जेनाखि आं प्रग्रामनि सोमोन्दै बुंग्रोबाय आरो दाहाय जेसेबां पेन्डेल बानायदोंमोन जोंहा माने बहुत मोजाङै साजायदोंमोन, डिसप्ले स्क्रिन बिदि थानायमोन आरोना। दा जों बे अखानि गेजेरजों जोंनि टेन्टआ बायनायजोंहाय बायनायनि खारनाव जोङो बेबायदि पर्दायावहाय देखायनो गोनां जादों। थेवबो जोंखौहाय लैहोरै रायजो राजाया फैनानै माने गोबां सापर्ट होफैदों आरो बेबायदि रायजो राजाया फैनानै अनसायफैनायखौ आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो आं गिबायमोन आरोना माने जोंनि सावथुनखौ बेबायदि अनसायनाय मोनगोन मोनला, रायजो राजाफ्रा एसे फैगोन ना फैला। थेवब्लाबो रायजो राजाफ्रा माने लांदाङैब्लाबो बेहाय जोंखौ सापर्ट होफैबाय, मदद होफैबाय आरो बेनिफ्राय आंहा जेबो बुंनो राव गैला आरो आं बिराद गोजोननाय मोन्दों। आरो सावथुनखौ नायनानैथ' आंनिफ्रायथ' आं मा होननो, रायजो राजाफ्रानो होनसिगोन, रायजो राजाफ्रा नायथोंसै आरो बेबायदि लुबैयो आरो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। दायो जोंहा चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलनि सिङाव थानाय बरलागाव हालामाव दिनैहाय जांख्रिथायनि थैसाम बर' मुभिनि प्रिमियार श' जादोंमोन। दा बेवहाय फिल्मखौ नायखांबाय, जोब्बाय फिल्मा। दा फिल्मखौ जोबोद मोजां मोनदों। फिल्मखौ नायनानै जोङो बुजिनो हायो जे बेयो आबुं सावथुना जोंनि बर' हारिनि जांख्रिथायजों लोगोसे लोब्बा दङ। बियो कमप्लिटलि जोंनि बर' हारिनि आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय सोमावसारनाय बेजोंनो लोब्बा दङ। जोंनि आफादाव थानानै जाय बिथांमोनहा सोमावसारदोंमोन बर' हारिनि आलादा रायजोनि थाखाय, दा बेयाव गोदोनिफ्राय जाबोनाय जोंनि हारिनि सुबुंफ्रा माबायदि खस्थ' मोनबोनाय, माबायदि सैसोनांनाय, पुलिस आर्मिफोरजों माबायदि बुख्रेबजाबोनाय, जिनाहारि खालामजानाङै, बेफोर गासिबो जाथायफोरा बे दिनैनि बे जांख्रिथायनि थैसाम सावथुनाव आबुङै बेरखांदों। दा बेनिखायनो बे सावथुनखौ नायनानै जोंनि हारिनि सुबुंफोरा एसेब्लाबो गियानखौ मोनगोन। जोंनि इयुन जोलैफोरा बेखौ नायनानै बुजिनो हागोन जे जोंनि जांख्रिथाया माबायदि जालांदोंमोन। माबा फिल्मखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों आरो गोजोननायबो मोनदों आरो। फिल्माथ' मोजाङानो जादों। काहानियाथ' मोजाङैनो जादों आरो इयुनाव आरो साबसिन जाबावो जाहाथे बेखिनि आरो। थैसामखौ बिदिनो जुगे जुगे जों थांनानै थाथों बे फिल्मा, सिनेमाया। मानि सायाव जादों फिल्मा ओरैनो? फिल्मा मानि सायाव जादों? बिराद मोजां जादों काहानि, बे बर'नि कालसार जादों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।